खुलुमबाय स्टुडियोआव आं उदांस्रि मोसाहारि बिटिआरनि गाहाय खुंगिरि आरो एबसुनि थान्दै हानजाया मन्त्रि डक्टर धर्मेन्द्र प्रधानखौ लोगो हमदों। बिटिआरनि गाहाय खुंगिरि आरो एबसुनि थान्दै हानजाया बर' राव आरो बिजोंनि आयदाखौ लानानै मिरुनि सोलोंथाइ मन्त्रि डक्टर धर्मेन्द्र प्रधानखौ गोदान दिल्लीयाव लोगो हमदोंमोन। मख'नो गोनांदि बिटिआरनि गाहाय खुंगिरि प्रमद बर' आरो एबसुनि आफादगिरि दिपेन बर'नि दैदेननाय थान्दै हानजाया सिटेटआव बर' रावखौ लेंगुवेज 1 खालामनो, बर' रावजों अल इन्डिया सैनिक स्कुल इन्ट्रेन्स एग्जामिनेशन खुंनो, थाखो 9 नि थाखाय बर' रावजों नेशनेल मिन्स काम मेरिट स्कलारशिप स्किम खुंनो आरो मिरु सरकारजों सामलायजानाय गासै सोलोंथाइ फसंथानफोराव बर' रावखौ सोसनफानांगौनि आयदाखौ लानानै मिरुनि सोलोंथाइ मन्त्रि डक्टर धर्मेन्द्र प्रधानखौ दिनै गोदान दिल्लीनि पार्लियामेन्ट हाउसआव लोगो हमनानै सावरायलायदों। लोगोसे बे सावरायलायनायावनो क'क्राझार जिल्लानि सिङाव थानाय दतमानि बड'फा फोथाराव फैगौ मार्च दाननि 14 खालाराव खुंजानो गोनां मिरु एबसुनि 57थि बोसोरारि जथुम्मायाव बाहागो लागोन होनना खोथा होदों मिरुनि सोलोंथाइ मन्त्रि डक्टर धर्मेन्द्र प्रधाना। गोजोनथाव खौरां। क'क्राझार सहरनि खोदोमथलायाव थानाय फिजियोथेरापि क्लिनिक एन्ड रिहाबिलिटेसन सेन्टारा स्ट्रक बेरामजों भुगिनांनाय सुबुंफोरनि थाखाय मोनसे गोजोनथाव खौरां लाना फैदों। स्ट्रक बेराम जानाय सुबुंफोरखौ मोजां फाहामथाय होनो हानायनि सुबिदा होगासिनो दं क'क्राझार सहरनि खोदोमथलायाव थानाय फिजियोथेरापि क्लिनिक एन्ड रिहाबिलिटेसन सेन्टारा। क'क्राझार सहरनि साखाथिनि खोदोमथलायाव थानाय जावा श'रुमजों नांजाबनाय फिजियोथेरापि क्लिनिक एन्ड रिहाबिलिटेसन सेन्टारा रोंगौथि गोनां कनसालटेन्ट फिजियोथेरापि डक्टर शीला बसुमतारीनि सार्भिस होनायाव स्ट्रक, स्पर्ट्स इन्जुरि, स्पन्डिलाइटिस, सेटिस पेन, जइन्ट पेन, स्ट्रेन एन्ड स्प्रेन, फ्र'जेन शोल्डार, पस्टुरेल कारेक्शन, पेडियाट्रिक पिटि, आफ्टार सार्जारि, माल्टिपल स्क्लेर'सिस, पोस्ट लां इनफेक्शन, पार्किन्सन्स डाइजेस, पोस्ट फ्रेक्चार्स आरो डिस्क प्रलेप्स आरो स्लिप डिस्कनि बेराम जानायफोरखौ सोखानो हायो। आरो बे फिजियोथेरापि क्लिनिक एन्ड रिहाबिलिटेसन सेन्टारा क'क्राझार सहरनि गेजेरावनो बेरामिनि न'आव थांनानैबो सार्भिस होनो हानायनि सुबिदाखौबो होगासिनो दं। जुदि नोंथाङाबो स्ट्रक बेरामजों भुगिनांना दंब्ला थाबैनो क'क्राझार सहरनि खोदोमथलायाव थानाय फिजियोथेरापि क्लिनिक एन्ड रिहाबिलिटेसन सेन्टाराव थांनानै फाहामथायखौ लानो हागोन। लोगोसे नोंथाङा आबुङै मिथिनो थाखाय 6001597629 एबा 9101439836 जामबुं नम्बराव कल खालामना थोंजों खौरां लानो हागोन।